हाय लोगोफोर गुड मर्निं दिनै आंनि ब्लगानो जाबाय माने आंनि दिनै आं मैगं जानायनि प्लान खालामबाय थादों आरो ना माने नोंथांमोना दाख्लैनि भिडिअ नायदोंब्ला नुबाय आं मा मा खालामना दोनदो माने आङो दा माने आं मेस्टा जानायनि राहायाव माने मेस्टा जागायनानै दोनदों आरो ना थ' दा मेस्टा देरबाय बेखौ गायस्लायनो नांगौ ओमफ्राय हा एसे अर्डार होदोंमोन आङो एमाजनाव सरि एमाजननिया बे हासारसोमोन ओमफ्राय आङो गार्डेननिफ्राय हा बस्थासे लाबोदोंमोन बे हा बस्थासेया माने जोब्बाय आरो ना मोननैसोल' जाबाय आरो ना माबा मोननैसोल' फांनैसोल'नि थाखाय जाहैबाय आरो ना थ' आरो नांबावगौ जाहैबाय हाया दा गैला आरो गार्डेनाव लायबाय थानोबो आंना माने स्कुटिया लोगोआ लांबाय नालाय स्कुटिया लोगोनिसोमोन नालाय स्कुटिजों लाबोदोंमोन दा लायनो थाखाय एसे प्रब्लेम जाबाय दा बेनिखायनो आं दा दिनै मा मोनसे प्लेनिं खालामदों नोंथांमोन देखायनोसै आङो मा प्लेनिं खालामदों माने मोजां हा नागिरना मोनखाया नालाय जोंनि बे गवायाव दा आं थानाय जायगा एरियायाव माने स' बेखायनो आं मोनसे आइडिया नागिरबाय माने हा मोजां बहा मोनगोन आं दा स' अन्थाइ गोजा बांसिन हायानो ओमफ्राय आं नागिरै दा दिनै मोनसे जायगा मोनबाय बे जायगायानो जाबाय नै मा दिमाग लागायदों नाय आं नोंथांमोन देखायनोसै एन्जर खुरनाय हा माने बियो अन्थाइ मिक्सबाबो एन्जरा खुरनाया माने एसे फिसा फिसा जायो नालाय स' आं बेखौनो माने दिनै लांनोसै आरो ना एकदम जायगाया गाज्रिथार थेवब्लाबो माने बुथुमबाय आरो नायदों नोंथांमोना नै माने बेखौ आं दा सालिदों आरो ना बे एन्जर खुरनाय हा आरो ना दिमाग लागायदों आरो दा आङो मा जायो मिन्थिया बे एन्जर खुरनाय हा एकदम गाज्रिथार जायगाया खिन्थु उपाय गैया ओमफ्राय नै बाल्थिंसे जासिगोन इयो ओमफ्राय आरो बेखिनाखौ आरो लाबावबाथाय जाजोबखागोन आरो बेखिना नै एन्जर खुरनाय हा आरो बरिया सालिदों आरो ना आं नैजों बेजों सालिदों आरो ना बेयाव ओरै होनानै ओमफ्राय अन्थाइ गिदिर गिदिरफोरा बेयाव थालांबाय ओमफ्राय हाया नै बिदि ओंखारलांबाय आरो ना स' नायनोसै बेसे बुरजा मोनो बेयाव ओमफ्राय बेखिना एरियाथ' दंजोबखायो मिलायहैसिगोन बायदि मोनदों आरो ना आं द' नोंथांमोना नायलांबाय था आङो मा मा खालामो दा मैगं गोथां आसामाव मोनजानाय मैगंखौ बेयाव मोनजाया नालाय लाइबो गायनो थान्दा लादों नाथाय हाया खम जाना दं नालाय बेखायनो हाखोबाय बुथुमबाय थादों आं नै हाया ओमफ्राय बेयावनो इदि सालिनोसै आरो ना बेफोर उथिलायबाय उथिनानै नै दा मोनालायबाय बेलासि जाबाय दा ओंखाम संनो जालायबाय आंना टाइमा ओमफ्राय दहाय आङो मा मावदोंमोन नोंथांमोनाथ' नुबाय ससे सिगां ओमफ्राय आङो बेसे बुरजा हाखौ लाबोनो हाखो नोंथांमोन देखायनोसै नोंथांमोना नायलांदो एन्जर खुरनाय हासो दै बियो माने हा मोजां नङामोन आरो ना हा मोजां मोनैनि जाहोनाव माने बेयाव अन्थाइ एरिया गोजा नालाय नै पाहार एरिया गोजा नोंथांमोना नुदों जानांनाय पाहार एरिया गोजा आरो ना बेयाव माने मोजां हा मोना आरो ना ओमफ्राय ओरै गारबेज गारनाय माबा गारनाय गोजा गासैथिंबो पाहार गोजा ओमफ्राय हा मोजां मोना आरो ना गोजा हा ओमफ्राय अन्थाइ मिक्स गोजा ओमफ्राय एन्जर खुरनाय हाखौ आं लाबोबाय ओमफ्राय नैयाव बाकेट मोननै फुल बाकेट मोननै दङ बेयाव नैला बेखौ आरो सालिबावगोन आं एसे अन्थाइफोर दङबा जेन माबानाय बायदि बेखौ एसे सालिबावगोन आङो बेनिफ्राय नायलांबाय था नोंथांमोना ओमफ्राय नैयाव बस्थासे दङ बे बस्थासे आरो बेयो बस्थासेया खैथा माबा जायो मा होनो बेखौ नैबायदि खैथा जायो नायनोसै बेखौ खैथा पेकेट माबानो हायो आङो ओमफ्राय आरो लायबावगोन आरो दंबावो बेयाव मोनबावगोन आं दहाय जे लायदोंमोन बेयाव मोनबावगोन आरो ओमफ्राय नै दा आङो बेयाव मेस्था गोखै गायदों ओमफ्राय नैबे मेस्था गोखै रज'बाय थादों बेखौ गायस्लायनो जाबाय आरो ना गायस्लायनो जानायनि थाखाय दा हाखौ लायबाय आङो जेसेबां हायो खै पेकेट जायो बे हाया नायनोसै बेनिफ्राय बेखौ गायनोसै ओमफ्राय बेयाव आरो माबा जागायदों बेयाव लाइ बेगराथ' सिजोना आसामनि मथेब्लाथ' सिजोना थांबाय थेवब्लाबो आं ट्राइ खालामनायदों जागोन ना जाया दा रज'बाखैनो रज'गोना रज'बा नायनोसै आसामनिमोन बेगरा रज'बाखै दाख्लै मोनसे जागायनाया खिन्थु एमाजननिफ्राय अर्डार होदोंमोन आं एमाजननिफ्राय अर्डार होनाया नै बेसर बेगरसो फैनानै साला गोलाव जाना दङ दाम गैया ओमफ्राय नै इयावबो मेस्था गोखै गायदों बेबो मेस्था गोखै
बेयो बेसरखौनो गायदों आङो माबोरै जायो नायनो बिलाइया होननानै गायना नायदो आरो ना ओमफ्राय बेबो मेस्था गोखै मोनजागोन ना मोनजाया नायनोसै खिथिदोसो दा उनाव मा जायो बेनिफ्राय आरो नै आंना हासार बानायदोंमोन आङो बेयाव फुलकबिनि बिलाइ माबा माबिखौ हाखुन्थिनानै बेयाव सेवहोनानै बेखौ हासार बानायदोंमोन नामा रानना दङ बियो माबोरै जायो नायनोसै हासारा बेसेबां खामानि होयो नायनोसै नोंथांमोना देखायगोन आं उनाव जुदि आंनि हासारा जुदि मोजां जायोब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन आरो ना स' दा आङो ओंखाम बानायनो थांदो आरो ना मा बानायनो थांदो हारसिं दं रुमाव स' लोगोफ्रा डिउटियाव थांजोब्बाय नालाय ओमफ्राय सासे फैगोन दा नैबे जाफैगोन ओमफ्राय बेनोबो ओंखामखौ बानायनोसै आङो मा बानायो नायनोसै दहायनि दालि दोङो एसे दहायनि बेयाव दहायनि दालि दोङो नायनो बेसेबां बुरजा दं नैला बे माने आं हारसिंनि थाखायबाथ' जाबायमोन आरो ना ओमफ्राय लोगोआबो जाफैगोन नालाय स' एसे बानायबावनांसिगोन आरो ना दा बेखौ फानज्रायनानै आं फैले ओमफ्राय ओंखामाव कुकाराव सङो नालाय नै नायलांदो एसे ओंखाम दोङो बेबो आंनि थाखाय जाबायमोन खिन्थु दा गासैखौबो बानायनांसिगोन ओमफ्राय नै बिन फ्राय खालामसै आलुजों नायला माथो नोंथांमोना माबायदि बानायो आङो संनोथ' रोंखायानो सेंग्रा मानसि नालाय बहा रोंनाय ओमफ्राय रुमाबो बिराद खाराब आरो ना गाज्रि सेंग्रा मानसिबो थानाय ना थ' नोंथांमोना नायलांबाय थादो अननानै दसे सम माबानानै सानसेयाव बर'निसै आरो ना दायो एसे संबावनोसै ओमफ्राय जिसको गम ना होता है वही ही तय होता है ये बात साफ है बिनो हासि थाबाथाय बेफोरखौ दिनै आरो बाहेरायाव थाबा संना जाबाय था उथिबाय उथिनानै सि सुबाय लंपेन्ट गांथाम गस्ला गांब्रै आरो मा सुबावदो बुंबावनो हाला दालियाथ' तामान गोथाव जानानै दङलै खयथा फुङाव संनाया तामान गोथाव जाना थायो दालिया नोंथांमोन मोनसे आइडिया होनि आङो नोंथांमोना जुदि दालि गोथाव जानो लुबैदों ना दालिखौ रुग्रोनानै बरियानो हाइजें सामब्राम गुफुर पियाज गासैखौबो हाइजें ओमफ्राय आरो मा होनो बेखौ जिराखौदो सामब्राम गुफुरखौदो हाइजेंखौदो देना ला ओमफ्राय माबाखौ दालिखौ रुग्रोना ला हायोबा बिलाथिखौ बेनिफ्राय बिलाथिखौ एकदम गथा गथा दोनखानाङा बिलाथिखौ एकदम मोनहोजोबखा टप खालामखा आरो ना बरा फ्राय खालामग्रोना लादो बेनिफ्राय उनाव मस्लाखौ मोनबाथाय दालिया लुना होदो दालिखौ बाराद्राय लाव लाव खालामनाङा दैलाव खालामद्रायनाङा संना दोन गुदुं गुदुं दा जा सुगा हो बरियानो सुगा होनानै जा ओरैबायदि गोथाव जागोनानो आंनि फर्मुला आरो बेना गुदुं गुदुं जाना दे गुसु खालामनानै जा दालिखौ ओरैबायदि टेस्टि जायो आयु खुदै मनलायबायलां दहायनि दालि आरो ना नै बेखौ बाय टेस्ट खालामना नायनो आं माबायदि जाना दोङो सेवबाय जानानै ना गरम बोथोर ना जोंनाव गरमसो आरो दा सानाव बर्थमान खद जायाखै एकदम संख्रि लोगोआ बानायदो फुङाव संख्रि बारा होना थांदों खदा संख्रियाथ' आरो सुगानानै आरो बांसिन बारासो जाना थाबाय हामथारला बिदि जानो गारनांसिगोन जाथावबाय ओमफ्राय नै बिन हाबाय बिनिखौ एसे दै होनानै माने आधा बयल खालामनोसै आरो ना मानोना डाइरेक्ट फ्राय खालामनायाव मैयाना थारमाने एसे मोननो बाङाय टान जादों आरो ना बिना थाब मोननो नागिरथारा माने फ्रायाव दै होआबा आं आरो फ्राय खालामबाथाय दै होनानै फ्राय खालामनो बायो थारमाने एकदम गोरान जानो लुबैयो आरो ना बेनिखायनो बेखौ एसे हाफ बयल खालामनोसै हाफ बयल खालामनानै थिखांनानै बेखौ आरो गोरान फ्राय खालामगोन आरो ना उमथ्रु दालियाव उमथ्रु होबा ओरैबायदि गोथाव जायो नोंथांमोनाथ' आरो मोनजाफेरखाबाय जाखाबाय थानाय मानसि नोंथांमोना मिथिखायो बेखौ बुंनो लागा दरखार गैया थेवब्लाबो सोरबाफोर मिथियाबाथाय बुंना होबाय आं दालिखौ उमथ्रुजों बानायोबाथाय बिराद गोथाव जायो आरो ना उमथ्रुखौ गथा गथाबो हाना होजायो गामियाव दालिखौ माने बाराद्राय गथा जाया नालाय दैलाव लावसो जायोना होमबा होमबाना मा खालामनांगौ उमथ्रुखौ गथा गथा हाना होनांगौ उमथ्रुखौ गथा गथा हाना होयोबा उमथ्रुखौ जानो मोजां टेस्टि नाङो आरो ना आरो जुदि दालिखौ गथा जानो लुगैदोंबाथाय उमथ्रुखौ
गेब्लेहोजोबबा आरो गथा जायो आरोना मानोना दालियाव जुदि नोंखौ गेब्लेहोजोबोबा दालिया एसे खम जागोन माने दालि खमावनो नैबेबो बुरजा जागोन नालाय बे गेब्लेबाथाय माने दालिया एसे आइहैगोन आरो नोंना जुदि नोङो गथा बानायनो लुगैदोंबा नैखौ आरो जुदि नों लदा लदा दोनोबा नोंहा दालिया बुरजा नांगोन आरोना स' दालिखौ खम होनानै नैखौ गेब्लेहोजोब जुदि आरो नोंथांमोना दालिखौ दैलाव लाव जायो माने गथा जाया नैखौ आरो गथा गथाखौ बेखौ गेब्लेहोनो दरकार गैया टुकरा टुकरा हा ओरैबायदि टेस्टि हय যায় মানে খাবার কারণে তো কোব লাগা দরকার নাই বুঝনো লাগা দরকার গিয়ে না দালিয়াव মিজি মিজি হানা আনছে ইখো না रेडी जाजोब्बाय दाना फ्राय खालामनांगौ आरोना दालियाबो रेडी जाबाय नै जों भाजानि थाखायबो थाव होबाय दाना मोननैखौबो होख्लायनोसै आरोना मेगननि नोजोर नाङाबा जाबाय नोंथांमोननि मसाला कहाँ है भाई लोग बिना मसाला का कुछ होने वाला है नहीं ये हाइजेन देना है ना मिर्ची पाउडर भाई गरम मसला एसे नैबे मा चिकेन मसलाखौ बाहायनोसै मोदोमनाय बायदि जानाय बायदि ओमफ्राय संख्रिया होनो थाबाय संख्रि लायनोसै संख्रिखौ थाव होनो गारना फ्रायाव गोथाव बारा जायो माने मसला बरिया जाबायनो नै नालेंखर ओमफ्राय बिथिं आरो दालि होना लानायाव बेनिफ्राय बाखि खामानिसै मसला में दाल मंदिर खुल रेडी हो गया वाव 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 karena mana kasih lah nak kawa itu mun kalian like mosla yang nang bas kebenaran sih bas mosla yang nang dah baik oh sorry kali ini apa kode aneh udah beli बिदि मस्ला जानाङा दै मान गेस्टिकआ बाबा थानो हायो बायखायो दा सां दिनैसो जानायनि बर्थमान उनाव बिदि मस्ला जानो हाया सेस जागोन खंख' जालांगोन होनबा Rồi rồi đi, pin beralur guna ada mai mai. Kita lelai bai. Biar saya lagi nak. Ye lelu. Sab tayar होने वाला है अभी. Kamu selain anak nuklear pun bantu ya lebih. Tentu bila. Imun karena lebar apa kamu lebar siapa kamu sih? Kamu lagi. Besok kerja nanti sih. Kau sih kamu selalu mengenai itu biar nawas kanan tuh pergi gitu pasti ada bukan yang mana lah. रेडी हो गया रेडी बरिया ओके लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानोमोन आरोना उपाय गैया बेनो मा खालामनो उपाय गैया फैलाय थांलाय रुमावनो जालाय लोंलाय उन्दुलाय दिनै जा बाङाय दिन्थिनाय नोंथांमोन देखायबाय आं गावनि रुमनिखौनो ओमफ्राय मोनजोब्बाय आंना नै जानो हानाय जाबाय मोनजोब्बाय आरोना ओंखाम दालि भाजा जानोसै आरो थ' दिनैनि भिडिअ बेखिनियानोमोन लोगोफोर आसा खालामो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ जुदि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनो हादो प्लिज अननानै नोंथांमोननि अननायनि अनगा जेबो गैया नोंथांमोना अनबासो ना थांनानै थागोन बे चेनेलखौ आं उनाव लागै थांनानै थानो हानाय केवाइसि खालामनाया माने
नोंथांमोननि अननाय गाबावसो आरो ना गासिबो स' बाय बाय लोगोफोर दिनैनि ब्लगा बेखिनियानो मोनानो रुमावनो ब्लग खालामबाय आरो ना दिनै स' थेंक इउ स' माच जोबजासिम नायनायनि थाखाय